हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बेयो जाहैबाय 2026आव जानो गोनां आसाम टेटनि बेयाव कुइसन लाबोदोंलाय ससियेल साइन्स पेपार 2नि ससियेल साइन्स पार्टनि बेयाव दङ जोंहा जिअग्राफि पार्टनिफ्राय लाबोदोंलाय आरोबाव बेबो जिअग्राफि पार्टआव जोंना दंमोन साइज शेप मसन आर्टनि सायाव माने बुहुमनि सायाव इफेक्ट इन्टेरियर क्रास आर्थक्वेक लेटिटिउड माने मा होनो द्राघिमा हांखो लंटिटिउड अक्ष हांखो द्राघिमा हांखो लेटिटिउडआ अक्ष हांखो लंटिटिउड द्राघिमा हांखो बेफोरनि सोमोन्दै दा बेखौ आं नोंथांमोननो बाहाय जोबोद इम्परटेन्ट लाना फैदों नोंथांमोनहा नाय जेरै फार्स्टआव दङ नै अक्ष हांखोनि गाहाय बेखौ मा होनो बिसुब एबा इकुवेटर होनना बुङो जेखौथ' बिसुबनि सार्कोला 90 थाबाय 90 डिग्री 180 डिग्री जिहेथु जाहैयो कर्कट क्रान्ति माखौ बुङो बिसुबनि 23 हाफ डिग्री साहा थानाय अक्षफान बेनिफ्राय मा होनबावदों मकर क्रान्ति बिसुब हांखोनि 23 हाफ डिग्री खोला अक्षफान जेरैजाय मकर क्रान्तियाव थाङोबा जोंनिथिंजाय सा दुलुरखौ गुसुसिन जायो कर्कट क्रान्तियाव फैयोबा गुदुंसिन जायो बे बयनिख्रुइबो गरमसिन आरो गुसुसिन जायो साना बेनिफ्राय नायदो बिसुबनि अक्षफाना 0 डिग्री बिसुब माने इकुवेटर बेनिफ्राय सा आरो खोला मिरुनि अक्षफाना 66 हाफ डिग्री अक्षफान थायो गाहाय द्राघिमा हांखोखौ ग्रीनिसमान हांखो लन्डननि साजों जाय थांनाय दङ लन्डननि ग्रीनिस मन्दिरजों बेखौ हमनाय जायोनो लंटिटिउडखौ मेन गाहाय द्राघिमा हांखोखौ 0 डिग्री थायो बुहुमा सानखौ गिदिंनायखौ मिथिजेनदोंमोन कपारनिकास बिथाङा बुंथिदों हमदांनो हाजेनदोंनो 1514आव गुवाहाटीनि अक्षफाना बेसेबां सोंनो हागौ नोंथांमोननो 26.1445 डिग्री नर्थ साहा आरो 9.7362 डिग्री इस्ट बेखौ सोंखांबाय दे आगोलाव ओंखायनो होननाय जादों कर्कट क्रान्तियाव साना थोंजों गोग्लैयोनो माला कर्कट क्रान्तियाव 21 जुनाव माने 23 हाफ डिग्री साहायाव मकर क्रान्तियाव 22 डिसेम्बराव गोलैयो गुसुसिन सान बेनो बेखौनो गुदुंसिन गुसुसिन होननाय जायो 21 जुनाव गुदुंसिन 22 डिसेम्बराव गुसुसिन बुहुमा सान हर समान जायोनो सान आरो हर समान जानथाय 23 सेप्तेम्बर आरो 21 मार्च मोननै डेटआव जायो आसामनि बारहावा क्लाइमेटआ मा होनो ट्रपिकेल मनसुन रेन फरेस्ट क्लाइमेटनो क्रान्तियारि मौसुमि अखा अरन बारहावा होननाय जादों बर'आव बिदि दङ ससियेल साइन्सआव बेनिफ्राय नाय बुहुम आरो साननि सुंसिन जानथायानो बुहुम आरो साननि सुंसिन जानथाय 3 जानुवारि बुहुम आरो साननि लावसिन जानथाया 4 जुलाइ इम्परटेन्ट डेट बेफोरो मेरियाना एबा सेलेन्जार लैथो दंग'आ बबेयाव दङ प्रशान्त लैथोमायाव बिनि गोथौआ 11,022 मिटार होनदों माने 11 किल'मिटार 2022 मिटार प्रशान्त लैथोमानि महरा एस भारत लैथोमानि महरा ट्रायंगोल बुहुमनि गिदिंनाय रोखोमा मोननैनो गावखौ गिदिंनाय आरो सानखौ गिदिंनाय बेखौथ' मिथिखाबाय रटेसन आरो मोनसे रिभलिउसन बुहुमनि मण्डलफोरा मोनबेसेनो बेखौथ' आगोलावबो मोनसे भिडिअ क्लासाव होखांबाय आङो बे जाहैबाय मा मोनथाम क्रास्ट मेन्टेल आरो कर बेखौ नायदो माने बिखुं क्रास्टखौ मोननै मा होनो सियालबो बुंनाय SIAL बेनिफ्राय मा होननाय जादों बे सिलिकन आरो एलुमिनियाम थादों मेन्टेलाव सिमानो सिलिकन आरो मेगनेसियाम ओमफ्राय कराव फेरेनियाम आरो निकेल मोननै थायो बिनि गेजेरनि हांखो बाहागोखौ आं आगोलाव खोन्थाखांबाय मोनसे क्लासाव नोंथांमोनहा बेखौ नायबा हागोन बेनिफ्राय मा होनदों नायदो क्रास्ट आरो मेन्टेलनि बाउन्डारि गेजेरनि हांखोखौ मा होनना बुङो बुहुमनि क्रास्ट बिखुं मण्डल आरो जोख्लोब मण्डलनिखौ महर'फिजिक डिसकन्टिनिउटि होनो आरो मिरु मण्डल आरो जोख्लोब मण्डलनिखौ दा बालेन डिसकन्टिनिउटि होनो भारतनि मानसमा एलाहाबादनि साजों थांनाय मानसमखौ लानाय जायोनो जोंनिया भारतनाव टाइम साननाया 82 हाफ डिग्री नङाबा 82 डिग्री 30 मिनिट 82 डिग्री 30 मिनिट द्राघिमाफान 1 डिग्रीयाव 1 घन्टा सम थायो गोसोआव ला 1 डिग्रीनि समान बेसेबां सम थायो होनना बुङोबा 1 डिग्रीयाव 1 घन्टा 1 आवार सम लायो माने 60 मिनिट गोसोआव लादो 1 डिग्रीयाव 60 मिनिट थायो 1 डिग्री द्राघिमाफाननि समान बेसेबांनो 4 मिनिट जायो होनदों माने मा होननाय जादों बुहुमा 1 डिग्री द्राघिमाफान बारलांनो थाखाय गावखौ गिदिंनानै 4 मिनिट लायोनो ओमफ्रायो 1 घन्टायाव 15 डिग्री बारलांनो हायोनो थिग बेबायदिनो 24 आवाराव 24 घन्टायाव 360 डिग्री गावखौ खनसे गिदिंखाङो आरो बेखायनो जोङो बेखौ सानसे लायो होननाय जादों ओंखायनो सानसेयाव 24 घन्टा हमनाय जायो होनदों इन्टारनेसनेल डेडलाइननि द्राघिमाफाना बेसेबांनो 180 बुहुमनि सखायाव बेसेबांनो 6378 किल'मिटार
बे बुहुमनि इसिं बाहागोआ मोनबेसे? मोनब्रै। बेफोर जादोंनो इनार कर, येल', आउटार कर, रेड, मेन्टेल कर, अरेन्ज, क्रास्ट, ब्राउन। बेफोरखौ नाय। हा सिंनि बाहागो। बांग्रिं, आर्थक्वाक, मोनबेसे रोखोमनि बांग्रिं दंनो बेखौ नायदो। बेखौ फैनाय नङा बादि मोनदां एसेग्राब गोथौनि। आसामनि देरसिन बांग्रिं 1950 15 आगस्ट 8.6 मेगनिटिउडआव नांदों। गाहाय जानाय जायगाया साउथ अफ दा मेकमहन लाइननि। मेकमहन लाइनआ जाहैबाय मा? चाइना आरो इन्डियानि बर्डार लाइन, अरुणाचल प्रदेशजों नांनाय। बेखौ गोसोआव ला। बेयाव मावजेनदोंनो। बेनिफ्राय जायगा सौजेननाया तिब्बेटआव सौजेनदोंमोननो, ओमफ्राय ओरैजाय जोंनि भारतआव बे लाइनजों नांफैबाय आरो। नैथि देरसिना 1943 आव मावदोंनो, अक्ट'बर 23 आव 7.2 मेगनिटिउड आसामाव गलाघाट जिल्लायाव सौजेनदोंमोन होनदों। बिनिफ्राय नैबे बाराव दङ लाबोनो नागिरदों नोंथांमोननो, बेयावनो एखेयावनो असिनफोर, लैथोमाफोर। दा जोंनाव असिना पेसिफिक लैथोमा, माने प्रसान्त, आटलान्टिक, सा लैथोमा, खोला लैथोमा, बेफोर गासिबो दं। बेयाव थानाय जेसेबांनाखि गेदेर गेदेर मेजर दिपफोर, दैमा, ओमफ्रायो बेनिफ्राय हादरफोर, बाउन्डारिफोर, बिनि स्कुवेर किल'मिटार अरथाइ, बेफोर गासैखौबो नोंथांमोननो बेयाव डिटेल्सै मख'ना होनाय जादों। दा बेखौ मोनबा लैथोमाखौ मख'नानै फरायजोबनांगौ गोलाव, बेनिखायनो बेखौ आङो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों। पिडिएफखौ डाउनलड खालाम, नोंथांमोनहा फराय। लिंकखौ डिसक्रिपसनाव फार्स्टआवनो होनाय जादों, पिन खालामनानै हाबनानै डाउनलड खालामनानै फराय आरो। बेजों लोगोसे बेल' नङा, नट्सआ बेयावनो जोबाखै। बेयाव होबावगोन नोंथांमोननो हादरमाफोर, कन्टिनेन्टफोरखौ। होमबा 7 कन्टिनेन्टखौ मोनगोन नोंथांमोना। एसिया लार्जेस्टनिफ्राय लानानै फिसासिन, जोबोद फिसासिन बेसिम, असेनियासिम नोंथांमोना मोनहैगोन। बेखौबो नोंथांमोना बेयाव थानाय देरसिन हाजो, हाजोमा, लारि, दैमा, बेफोरखौ बुथुमनानै होजोबथारदों खेबसेनो। बेयाव नोंथांमोना बेखौ फरायदो। बेनिफ्राय बेखौ गोसोबादि डाउनलड खालामनानै बबेयाव थानानै फरायो नोंथांमोननि गोसो। लामा थाबायनायाव, गारि गाखोनायाव, उन्दुनायाव गोसोबादि फराय। बेजों लोगोसे बारमण्डल एबा एटमस्फियारखौ नोंथांमोना मोनगोन। ट्रपस्फियार, स्ट्रेटस्फियार, मेसस्फियार, थार्मस्फियार, एक्सस्फियार गासैखौबो, आरो बबे बबे खोन्दोआव मा मा दं बेखौ मोनगोन। जेरैजाय ट्रपस्फियाराव लेफ्ट साइड थायो। लेफ्ट साइडनि मिनिंखौ गोसोआव लानांगोन। बेखौ आं नट्सआव लिरना होखादों। बेनिफ्राय स्ट्रेटस्फियारखौ अजन लेयारबो बुंनाय जायो। थार्मस्फियारजों रेडिअ'नि गुथाल खारो, बेफोरबायदि। एक्सस्फियाराव टेम्पारेचारा बांसिन जायो, दुंनाया, बेफोरखौ होनदों। लास्टआव बारनि नारथाय सुग्रा जन्थ्र बेर'मिटार, बारनि नारथायनि सानगुदि मिलिबार, बेखौ गोसोआव लादो। बारनि नारथाय सुग्रायाथ' बेथ' सिगांनि भिडिअनि एबा नेक्स्ट सिगाङाव क्लास लानायावबो नोंथांमोना नट्सआव डाउनलड खालामदोंबा नुखादों। आरो बेयो 2023 आव स्पेसियेल 6 सिडुल टेटआवबो फैदोंमोन। दा बेखिनि नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामदो। नैबे ससेखौ आं फरायाखिसै, मानो होनबा बेखौ फरायबा 1 घन्टानि बारगोन। बेखायनो नोंथांमोननि खेबसेनो लाबोना होफैदों। एमसिकिउ लाबोनायखौ गोबाङानो बियो। एमसिकिउआ नाथाय 20टा कुइसनावनो आधा घन्टा थाङो। नोंथांमोना टाइमासो लस जायो। नाथाय बिदि पिडिएफ खालामोबा नोंथांमोनाबो 100+ कुइसन मोनबाय, 150+ कुइसन मोनबाय। बेखौ नोंथांमोना गोसोबादि नट्स मोननो हागोन आरो फरायनो हागोन। दा बेखिनि एसेनोसै। शेयार खालामनानै गुबुनफोरनोबो मोननो हानायनि गोजोन्थों।